सैमा मालखोला पालामनानै मान फैसा होनदों जब फुजोबगोन आं दिनै खुलुमबाय लोगोफोर मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायनाय जाबाय जोंनिया बर' फिल्माव एक्टर एक्ट्रेस बा मेन रल लाग्राफोरखौल' माने इम्पोर्टेन्स होयो नङा होमबा नाथाय आंजों सासे ओरैबायदि लोगो दङ जाय माने भिलेन रल दाखु लायो बिदि रल लाग्रा सासे लोगो दङ आं बिथांखौ ससे इन्टारभिउ लानो नागिरदों नोंथांमोना जोबजासे नायबानो जाबाय बिथाङा सोर नोंथाङा दसे उनाव नुनो मोनसिगोन नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ आंनिखौ लोगोफोर आंजों दंफायो नै बिथां हिरेन लाहारि नोंथांमोना गोबाङानो सिनायबायबो जानो हागौ आरो गोबाङानो सिनायाखैबो जानो हागौ बिथाङा बर' फिल्माव भिलेन रल लायो आरो दाखु एबा बिथांनियाव आङो फिल्मनि बागै बर' फिल्मनि बागै मोननैसो बाथ्रा सोंनो नागिरदों दा नोंथांखौ गिबियावनो आंनि इउटिउब चेनेलाव बरायग्रोना लानाय जाबाय खुलुमबाय नोंथाङा बाक्सा डिस्ट्रिक्टनि बिथांनिखौ आंनो खोन्थाना होनोसै माने बिथाङा बाक्सा जिल्लानि गामिनि मुंखौ आं सिकिउरिटि पारपसनि थाखाय खोथाला मालाबा सोरबाफोर फैबाय बायनो हागोन ना बेनि थाखाय आं खोथाया नोंथांनो आं गिबि कुइसन हिसाबै सोंसै नोंथांनि गिबि नोंथाङा एक्टिं खालामनाय गिबि फिल्मा मामोन आं गिबि फिल्म बानायनाया जाबाय बर' फिल्माव बान्थानि उनाव बिर लwrgi Dinga गान्जा फाग्ला बड'लेण्ड फाइटार जिनिर हाबा बिनिफ्राय बिशम्बि बिदिनो माखासे फिल्म दंबावो आं दा गोसोआव लाख'नो हानाय नंला आरो बिनि उनाव नैथि सोंनाय एबा नैथि कुइसन सेकेन्ड कुइसन हिसाबै नोंथांखौ सोंसै आङो नोंथाङा बर' फिल्मनि बादै बलिउड बा बलिउडनि बादै माबाफोर गुबुन रावारि फिल्माव खामानि मावफेरबाय नामा मावदों थांनाय बोसोर बलिउडआव आयुष्मान खुरानाजों बानायनानै फैबाय बिनिफ्राय दा नै दाख्लै मे 27 तारिखआव रिलिज होबाय बिदिनो बिनिफ्राय दा आरो बे बेंगलि फिल्म बानायनानै दा मैयासो मोनफैदों बेंगलि फिल्मा दा सानब्रैनि थाखाय जादोंमोन बेयाव बांद्राय अखा हानायनि थाखाय जों एक्सनखौ बानायजोबनो हायासै बिनि थाखाय जोंखौ हगार हरथ'बाय आरो न'आव बिदि नोंथाङा आयुष्मान खुराना बिथांजोंबो फिल्माव खामानि मावखांबाय नङा होमबा भिलेन हिसाबै भिलेनाव बा दाखु रलाव दंमोन नोंथाङा आदसा बेंगलि फिल्मबो मावनानै फैबाय नों जेनेबा ओंखारथ'वाखै बेंगलि फिल्मा दासिम बेंगलिया ओंखारथ'वाखै नै दासो जागायबाय दं फिल्म नामा तुमी गथाय बेनिफ्राय फिल्मनि मुङा तुमी गथाय आरो बलिउडनिया अनेक दाखालिसो 27 आव रिलिज जाखांबाय नङा होमबा 27 आव रिलिज जाखांबाय जोबोर हिट जादों जुदि आङो क्लिपखौ मोनोबाथाय मोननैसो क्लिप बेयाव दाजाबदेरना होगोन स्क्रिनाव नोंथांमोना मोजाङै नायबानो जाबाय बिथाङा बाक्सा जिल्लानि बिथाङा गोबां फिल्माव मावफेरबाय आरो दा थामथि कुइसन हिसाबै नोंथांखौ सोंनोसै आङो जोंनि बर' फिल्माव खामानि मावनाय आरो बलिउड फिल्माव खामानि मावनाय बा बेंगलि फिल्माव खामानि मावनाय माबायदि डिफारेन्स दं पार्थक्यआ मा एसे फोरमायदो ओरैनोथ' बहुत डिफारेन्स दं दा जोंनि बर' फिल्मनि माबाफ्रा मोजाङै जौगाथ'वाखै नालाय बिनिखायनो माखासे जगार पातिफोराबो गैया बिदिनो बारनायफोरावबो माखासे उसुबिदा मोनो आरो गोलैनायफोरावबो बहुत उसुबिदा मोनो बिनि गोलैनाय मानाय किसुमान माबाफोर थायोबा मोजां जायो आरो गोलैनायफोराव बेनिफ्राय सेफटिनि थाखाय बे बलिउड फिल्मावफोरावलाय बिदिनो माखासे जगार थाखायो बिदिनो सेफटिनि थाखाय जगार थायोबा मोजां जायो आरो शुटिं खालामनायाव ओमफ्राय ओरैजा जों हाग्रायावबो सप्तासे गावलायदो आयुष्मान खुरानाजों थाफानानै बिनिफ्राय आं टटेल बलिउडआव 23 दे शुटिं जादों आरो आंनिया बिदिनो आदसा बिनि उनाव आरो सोंबावनोसै आङो ब्रैथि कुइसन हिसाबै नोंथाङा जिहेतु गोबां फिल्माव खामानि मावबाय नोंथांनि खामायनायखौबोथ' बुंनांगोन नङा होमबा ओरैनोथ' फैसा गैयालासिनो फ्रियावबो जों खामानि मावबाय थानो हाया नङा होमबा एसे बिनि बागै खामायनायनि बागै माबायदि खामायनो हायो बिनि बागै फंनैसो बुंदो नोंथाङा जायखिजाया जोंखौथ' लांनाया पार डे सिस्टेमसो लाङो नालाय बर' फिल्मावथ' जोंनि बर' फिल्मा इमानखिनि बुरजा बाजेटबो जाखाया नालाय जों ओरैनो 1000 सिस्टेमाव लायो पार डे बेनिफ्राय बलिउडआव ओरैनो जोंनिया सानसेयाव 8000 खरिमोन 9,000 9,000मोन
बेनिफ्राय नै दा आं बेंगलियाव बानना फैनायाव सानसेयाव बे 2000ल'मोन बे बिदिनो जों लामाखौ लानो थाखाय जों बांद्रायबो डिमान्ड खालामनो हाया आरो फैसा थाखाखौ बिदिनो उननि फिउचारनि लामाखौबो लानांगोन नङा होमबा बेनि थाखाय माने जा स्कप मोनदों बेखौ आजावग्रोबाय थादो आरो न दा बिदिनो जोंखौ गावसोर सिलेक्सन खालामलांबाय थायो बेनिफ्राय दा कलकातायावबो भोजपुरि फिल्म बानायगोन नालाय जोंखौ दा बेयावबो सिलेक्सन खालामनानै दोनखाबाय आरो आदसा नोंथाङा थारमाने फिल्म लाइनाव गोबां दावगागासिनो दं नङा होमबा एसे ओरैनो आंनि साइडनिफ्राय नोंथांनिसिम बेस्ट अफ लाक थाबाय आरो आंनि भिउवार्सफोराबो बिथांनि लाइफनि थाखाय बेस्ट अफ लाक उइस खालामहरबानो जाबाय जाहाथे सासे बर' मानसिया इमान गोजौ लेभेलालागै दावखोलांबाय थादो बेयाव मदद जायो बा मरेलि सापर्ट मोनो बिनि थाखाय नोंथांमोना कमेन्ट लिरनो हागोन गाहायाव आरो बाथि कुइसन हिसाबै फिफ्थ कुइसन बांद्राय गोबाव नोंथांखौ सोंथाबबाय थाला बाथि कुइसन हिसाबै सोंनोसै आं नोंथाङा बै फिल्म खालामनानै जिउखौ खुंनो हायो ना हाया बेखौ खोथाबानो जाबाय जिउ खुंनो हायो ना हाया उनहालागै फिल्म खालामलांबाय थागोन नाथाय बेखौ खिथादो बेखिनियावनो बिनि उनाव आं फोजोबसिगोन माने नोंथांखौ डिस्टार्ब होबाय थाला आं हायो हानायालाय निजि गोसो थानांगोन फिल्म लाइनाव निजि माने फिल्मफोर बानायनो थाङोबा बाहेराव मानसिफोरजों माने बेबहार पातिफोराबो मोजां जानांगोन रायलायनाय माने लेंगुवेजाव जों बर' माखासे मानसिफोरा एसे प्रब्लेम दं बेनि थाखायनो आंबो गोबां खस्थ' मोनदों बाहेराव माने शुटिं खालामनानै दा जोङो बलिउडआव शुटिं खालामनो थाङोबा हिन्दीयाथ' हिन्दी रोंखाथारनांगोन बेनिफ्राय हिन्दी आरो इंलिस बे मोननै लेंगुवेजखौ रोंथारनांगौ आरो बलिउडआव शुटिं खालामनो थाङोबा बिदि आरो दा बेलेग माखासे जाथिनि शुटिं खालामनो थाङोबा दा आं बेंगलि फिल्म बानायनो थांदों बे बेंगलि फिल्माव दा आं बिसोरो हिन्दी रोंगो खायसे हिन्दीबो मोजाङै स्पस्त रोङा बिदिनो जोंबो हिन्दीखौ माखासेखौ बुजि मोनख'जोबा बिदिनो माने बेंगलिदो बुङोबा जों हिन्दीदो बुंनो गोनां जाहैयो आरो बिदि ओमफ्राय जोंखौ माखासे बुजायग्राबो थायो फाखाफोरखो बिदि आरो थ' नोंथाङा बिदिनो आवगायलांबाय थादो आरो आंनि भिउवार्सफोरखौ नोंथाङा मा बुंनो सानो जाय बिदिनो नायबाय दं नोंथांमोना बिथांनि चेनेलखौबो लाइक खालामदो आरो साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोरनो शेयार खालामनानै होदो जेन बिथांनि चेनेलाबो एसे आवगायलाङो बिदि आरो थ' लोगोफोर बिदिनो इन्टारेस्टिं भिडिअ लाबोबाय थागोन नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय आरो नेक्स्टआव आङो बाक्सा जिल्लानिनो लिना एक्ट्रेसखौ इन्टारभिउ लागोन नोंथांमोना भिडिअखौ नेबाय थाबानो जाबाय आरो बे भिडिअखौ नोंथांमोना शेयार बानायना हो मानोना बिथाङा आंजों जा इन्टारभिउ लाखांबाय हिरेन बिथाङा गोबां फिल्माव खामानि मावखांबाय दा नै भोजपुरियावबो मावहैगोननो बिथाङा दाखालिथ' बलिउडआव मावना फैखांखाबाय थ' बिथांखौ नोंथांमोना उइस खालामहरबानो जाबाय साक्सेस जाथों बिथाङा आरो आंनि तरफनिफ्रायबो आं बिथांखौ उइस खालामहरबाय साक्सेस जाथों होननानै दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै गोजोन्थों खुलुमबाय